दिनैनि बे फुंबिलि समावहाय दिनै रिलिफ केम्प नायदिंनाय हिसाबै जोङो बिक्रम दैमारि सिनायखायोना बिक्रम दैमारि ओरै कास्टम बसुमतारी ओरै आं थाबाय आरो जोंनि माखासे सेंग्राफोर दङ दा जोङो बे दाख्लैनि जेनाखि घटना बे घटनाया ओरैनो फिसामोन देरलांबाय दा जेखि जाया जों खस्थ' लालायनांबाय माथो खालामबावनो फैयोबा माने खैफोदा बेराफारफ्रोमनिफ्रायबो फैयो जों लुबैदोंमोन बिदि देरलांनाय नङा सानदोंमोन नाथाय माथो खालामनो माखासे थार्ड पार्टिफोर थायो बा थुनज्लायग्राफोर थायो बिनि थाखायनो बेफोर जाथायफ्रा दिनै जालांबाय जोंनि गेजेराव न' बां सावलायनाय जाबाय दिनै सानै मानसि थैनो गोनां जाबाय माखासेया दा हस्पिटालाव दङ माखासेफ्रा जेलाव दङ दा बेफोरबायदि दुखुनांथाव जाथाया दिनै जोंनि गेजेराव जाबाय दा जेखि जाया मानो जोङो बे जाथायखौ निन्दा खालामदों दाख्लैनिफ्राय निन्दा खालामदों आरो जों बयखौबो खावलायदों जाहाथे बे जोंनि गेजेराव हारियारि दाङाबाजिनि महर लाया बेखौ जों खावलायबाय थादों बेराफारनैखौबो जोङो बुंदों सानथाल आदिबासिखौबो जों बुंदों जाजाबाय जाबाय गथ'नाया बेफोर फेदेरलांनो नाङा खुथिया बयहाबो जायो नङा होमबा खुथिया बयहाबो जायो दा खामानि दामानि मावनांगौ न' गारनानैबो फैनानै थाफैनांबाय गथ' गथाय नै ना मानो दा बेबादि रिलिफ केम्प थायोबा जोंना देहाफ्राबो बेमार आजाराव गोग्लैयोना गोग्लैया गोजां बोथोराव आरो खिनाय हासुनायनि बिराद समस्या जायो दा बिदिनो जोंनि देहाफ्रा गोग्लैसोलाङो दिनै बेबादि जोंहा बिराद एक्सपिरियेन्स दंसै थांनाय 1996 सननिफ्राय जोंहा बेबादि जाथायाव जोंहा बिराद एक्सपिरियेन्स दंसै आरो दिनै दा ओंखायनो जों खावलायदों प्रसासनखौबो जों दाख्लै खावलायनाय बादियै बिथांमोना थोजासे पुलिस मिलिटारि हरनानै दा बेराफारफ्रोमबो दिनै माने रैखाथिनि बेबस्थाखौ बिथांमोनाबो खालामबाय।